ময়লা ময়লা বজাৰ ভিতৰত मा होनदों বাইক লৈ খৰচা কৰিব নাপায় বাহিৰত ৰাখি বজাৰত আহিব লাগিব माने बाजारावहाय बाइक सोनो मोनला खोनो मोना औ ओमफ्राय सोयोला फाइन लागोन सोयोब्ला फाइन 501 टाका दा खैला मैला बाजारावहाय बाइक सोनो मोनला आरोखि गोबांथार बाइक सोयोमोन नालाय ओ आदा दखानदारफ्रालाय दखानदारफ्रा दखानदारा मालखौ दोननानै बाहेरायाव दोननो हागोन दा निश्चय खोनाबाय खैला मैला बाजारावहाय दिनैनिफ्राय बाइक सोनो मोनला आरो जिखुनु गारि आरोखि औ साखा खब्रैयाबो गैया दा साखा खब्रै बन्द आच्छा मोनसेबो बुस्थु सोनो मोनला बाजारावनो बायनाखौनो बुंलायहोनानै दोनो ओरैहाय नै गासिनावबो सोना दोनजोबो जेरैबो ओमफ्राय दिनैहाय माबा होबाय आरोखि एनाउन्स होबाय माने बाजारावहाय सोनो मोनला आरोखि औ लाबोजोबोना दख'ना दखानावनो ओमफ्राय ओरैथ' दख'ना दखान जालांदोंमोन बिराद दिगदार जायो आरो जोंनिथिंबो खारलाबायो बायना सिखौनो माबालांनो नागिरलाबायो बाइकखौ सोनो नाङा नैबे जोंनि दख'ना दखानावबो जानुनि होखाबाय माने नै दाथ' लांजोबबाय बाजारा बायबाय नालाय नै नायदो नै गारिया माने बेयो दख'ना बाजारसो नालाय बेयावहाय माने बुंनानै थाजोबो आरो गारिफ्रानो बाइकफ्रानो दा जानुनि होबायबो मोजां जाबाय एक्चुअलि बाजारफ्राव सोनो नांखाया गारिफ्राखौ दा दिनैहाय रायजो राजानिसिम मेसेज हरबाय दा बिदि आरोखि नै बे सिब्रु मैगङा बेलेग दह्र'नि होद अलददसो आंलाय सिब्रुसो नुदों मा ए आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आं फाख्रा फाख्राखाय सबसे मोजां नैबे रायजोफोर माने बेल फिथाइ बियो रुनानै जायोब्ला उदैया मोजां जायो फायखानाफ्रा क्लियार फैयो आरोना बेखौ जायोब्ला नोंथांमोना जानानै ट्राइ खालाम ओरैबायदि सेहराबानल' खिखायो गोराबो नङा गुरैबो नङा मेन बरियाल' खिगोन आरोखि बेखौ जाबा उदैयाबो बिराद मोजां जायो नै ओमफ्राय जोंना नै आदाया बेखौथ' सिनायखायो जाहैबाय औ मोसानायाव डेन्जारखा एक्टिंफ्रा नायदो बरियाल' ओमफ्राय मालाबाफोर मोसानो मानो नांगौब्लानो बे आदाखौहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन ओरैबायदि डेन्जारखा करिय'ग्राफिबो जानो हागोन फोरोंनोबो हायो ओरैबायदि डेन्जार मोसायो रिहार्सेल औ दामनाय देनायाबो हाजोबखायो गासैबो इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ दामजोबखायो ओमफ्राय माने दाख्लै मोसानाया ओरैनो जास्ट रिहार्सेल गैबावामोन औ जुदि रिहार्सेल लानानै मोसानांगौब्ला है खाथियाव कम्पेयार खालामनो हानाय नङा गाजाबनो हानाय नङा ओरैबायदि औ ओरैबायदि डेन्जारखा मोसानायावहाय ओरैहाय नार्सारि फुलि फानो जाहैबाय कासेम भाई जिबौ मालिक आरो এইটো ক জীৱ ওলাইলে ফোন কৰিব জীৱ ওলাইলে ফোন কৰিব কেনেকুৱা ধৰে জীৱটা হাতীৰে ধৰে ভয় নকৰে নাই ভয় নাই যিমান খাতাৰনাক জীৱ হইলেও ধৰে যিমান হইলেও ধৰিব পাৰে কিবা বস্তু আছে নেকি কিজান আছে হাইনামুলি আছে নহলেতো ক'ত পাব ধৰিব নাপাৰিব না সাপ গিলাই সব চিনি পায় উমা পায় এখন মানে বাজার সাপটা না দেখায় খালি আয়ুর্বেদিক মেডিসিন বেছে মানে বস্তুটা মানা করেছে না ফরেস্টের পুরো প্রবলেম আছে ফরেস্টার মোটামুটি জঙ্গলের বস্তুটা ফরেস্টার রেস্কিউ করে আমি কিন্তু এতিয়া রিলিজ করে জঙ্গল আচ্ছা ঠিকই আছে দে दा हमो ओमफ्राय हमो मोनला हाग्रा हगारो आरोखि लकेल फुख्रिनि नाया नै एभेलेबेल ने सालानि फुख्रिसो लकेल फुख्रि नङा मात्र बाजार खाइबरले दाम मात्र खम 30 টাকা পোয়া পায় 30 টাকা কয়লা ময়লা বাজার ইমান দাম কম পায় না কিমান থেকে দাম কম 30 টাকা পোয়া কিলো লইলে ডাইরেক্ট 100 120 পায় মাকে চাইলে মাছ খাবার চাইলে কয়লা ময়লা বাজার 100 টাকা किल' आरो नाया खैला मैलायाव जानो मोजांथारलै नै एभेलेबेल दङ नै कत बरियानो 100 टाका केजि ने 100 पाय लै 100 नि मोनो आरोखि मबाइल गोदान लादों बेवाइयाबो लादों दां नै ओमफ्राय खबर सबर माब्रै सेरफां मैखुन लायाखै
थै गावनो फन हरफिनाखै बेनोथ' आं लायथारखागौमोनला सेरफां मैखुना मोजांथार जानो ओमफ्राय दा लायाखै हैनो सोरबा फानफैदों मनासे दा नैयावहाय मबाइल मोनो आरो सेकेन्ड हेन्डबो मोनो गोदानबो मोनो आरो खैला मैलायावबो ने सब नुथुन गिलाव फायना आदसा ओरै फोसाबोबो